लोगोफोरनाय जोंनि क'क्राझाराव बिराद बार अखा हाबाय आरोना नै लोगोफोर बिराद बार अखा नै माने बिराद खोमसि दे बियो नोंसोरो मबाइलाव थांसो नुदो ओमफ्राय बिराद खोमसि नै बारा बिराद बारबाय नै लोगोफोर नायलाय लोगोफोर बिराद अखा हाबाय आरोना नै खोमसि जाखाबाय खोरोमदों हादों मोख्रा नायदों नै लोगोफोर बिराद अखा हाबाय नै बारानो बिराद बार फैबाय नै बिरखारजोब्बाय नै जोंना पर्दाया लोगोफोरनाय जोंनि क'क्राझाराव बिराद बार अखा हाबाय आरोना नै लोगोफोर बिराद बार अखा नै माने बिराद खोमसि दे बियो नोंसोरो मबाइलाव थांसो नुदो ओमफ्राय बिराद खोमसि नै बारा बिराद बारबाय नै लोगोफोर नायलाय लोगोफोर बिराद अखा हाबाय आरोना नै खोमसि जाखाबाय खोरोमदों हादों मोख्रा नायदों नै लोगोफोर बिराद अखा हाबाय नै बारानो बिराद बार फैबाय नै बिरखारजोब्बाय नै जोंना पर्दाया